दिनै जोंहा खोथिया फोनो नागिरदों न'आव बिनिफ्राय जों दा आदाजों आंजों आरो सासे लोगो लानानै माने जोङो खोथियाखौ फोहैदोंसै न'नि गोबाव सम जाबाय ट्रेक्टरबो सालायाखैमोन दै। दिनै फुंनिफ्रायनो सान्दुं बिराद दुंगासिनो माने बिराद गरम आरोना फुंनिफ्रायनो गरम सिखारनायनिफ्रायनो बेनिफ्राय आजिखालि थाबबो सोराङोना हराव निन्दैयानो बाया मोजां मथेनो। थ' जोंहा दिनैसो खोथिया फोनो नागिरदों मानो होनना बुङोब्लाथाय देग्लायनि दैया बारा गैया दै माने बिराद लेट जाबाय आरोना दै गैयामोन दाखालि साननैसो आगोलाव दैनि प्रब्लेमनि थाखाय देग्लाय खोथिया फोनाया एसे लेट जाबाय नङाबा जोंहाना मास मोनसे आगोलावनो फोखाङोमोन ओमफ्राय साननैसोनि उनाव गायनो टाइम जाबायनोमोन खिन्थु देग्लायनि खोथिया फोनाया बिराद लेट जाबाय जोंहानाल' नङा बे एरियायाव गोबां मानसिफोरनानो माने लेट जादों आरोना मानोना दैनि प्रब्लेम जादों देग्लाय बोसोराव बेफोरखौ बाद होनानै आङो दा आलि खोनांगौ एसे आलि खोबावनांगौ बेखौ आं खोनानै होदोंसै दब्लायनै लाइन मोननै आलि खोनांगौ बेखौ आं खोनानै होदोंसै बेनिफ्राय आरो बे हेवनायाथ' दैया बारा मथे रानाखै मोजां मथे रानाखैमोन हाब्रुआ मालाय टाउनाव थाग्राफ्रासो दुब्लियाव ओंखारनो मोना जोंना आरो गामियाव थाग्राफ्रा बयबो ओंखारनो मोनो दै माने न'आव रावबो थानो मोना बयबो दुब्लियाव ओंखारथारनांगोन इसेब्लाबो मानोना जोंना गामियाव थाग्राफ्राथ' माने ओरैनो बेकाराव थाखाया नालाय रावबो। खोथियाखौ जोंहा दब्लायथामल' फोगोन बिनिफ्राय आङो माइज्लिखौ लानानै फैदोंसै ओंखामबो जायाखै ओंखाम जानानै फैखानांगोन नङाबा दा आरो इसेबां बेखौ बोबाय थानाय मानाय माने दुरबल जालाङो आरोना खोथिया फोनायाबो ओरैनो नङा ओंखाम जाना लायाबा माने दुरबल देहाजों नोङो मावनो हानाय नङा खामानिखौ फोथारनि खामानि बे दब्लायसे आरो बै मोनसे दब्लायसेखौ फोगोन जोङो बेनिफ्राय बै आदा माइज्लि लानानै फैदों न'निफ्राय फोनो थाखाय खोथिया फोनायनि आगोलावनो आङो दखानाव थांनानै फैग्रोनि मानोना जोबोर गरम नालाय बेनिखायनो स्प्राइट लोंनानै फैनि आं दखानाव बारा गोजान नङा खाथिसो साइकेलजोंनो थांनानै फैगोन दसेनो ओमफ्राय माने आरो बे फोथाराव थांफिननांगौ आं बेनिफ्राय फैनानै बे आखायाव लाबाय थानाया हासार आं दहाय फुङावनो लाना फैदोंमोन बेयाव 4 केजि दं दब्लायथामनि नोंथांमोननिथिंजाय माबोरै प्लेन बानायो बेखौ आं मिन्थिया खिन्थु बेखौ रुल होनो दै बे माने बे बोनायखौ आरोना जोङो खदालजों बेखौ बोखांनानै बेखौ मोनसे खथा बानायबाय ओमफ्राय बेखौ रुल होननानै बुङो आरो दा आं बोगासिनो दंना बेखौ मैजों प्लेन बानायो आरोना जोंना खिन्थु नोंथांमोननिथिंजाय बबेजों प्लेन बानायो आं बेखौ मिन्थिया खिन्थु जोंना आगोलनिफ्रायनो मैजों प्लेन बानायखायो बोनानै गासैबो रुल बोनायफ्राथ' जाजोब्बायानो दाखालि खोथियाखौल' सारनांसिगौ माने गरमाबो बिराद अभार जायो बेनिफ्राय खोथिया मा खोथियाथाय बे गया खोथिया जोंहा बांसिनखौनो माने आगोलनिफ्रायनो गया माइखौनो बांसिन गायखायो बेनिफ्राय माइब्रा बारा गाया दै दब्लायनै बेफोरबायदिल' गायगोन दब्लायनै ओं बांसिनानो दब्लायथाम बेफोरबायदिल' माइब्राखौ बारा नांखाया नालाय जोसाखौथ' जोंहा गायखायानो मालाबाफोर सोरनावबा माने आङो आलासि जानो थांबाय बायबाथाय नोंथांमोना माने जोसा माइरंनि ओंखाम जाहोना हरबानो जाबाय आंखौ आलासि जानो थांबाथाय बे दब्लायनायखौ जोङो माने एडभान्स बानायग्रोदोंमोन बेखौ फोग्रोदोंसै आरो दब्लायथाम बुंदोंमोन ना नोंथांमोननो बेनिफ्राय बेजाय दब्लायसे दंबावो बेखौ हेवदोनोसै दा ओमफ्राय बेखौ फोखांनाय लोगो लोगो बेखौ रुल बोनानै बेयावबो फिनिश खालामनानै न'आव थांदोंसै बेनिफ्राय मास मोनसेनि उनावसो जाखासिगोन मास मोनसे बारखासिगोन जोंहाना गायनायानो मास मोनसे बारनायनि उनावसो गायनाय जासिगोन आरोना बे नङाब्ला एसे आगोलाव एडभान्सनो फोनो मोनबाथाय जाबायमोन खिन्थु दैनि प्रब्लेमनि थाखाय देग्लाय बिराद लेट जाबाय नङाबा नै दा खोथिया जौनानै साननैसोनि उनावनो गायजाबायमोन खोथिया फोनाया दब्लायनै जोब्बाय दब्लायथाममोन नालाय माने दब्लायनैया जोबग्रोबाय ओमफ्राय बे दब्लायसेखौ हेवालासेनो दोनदोंमोन मानोना बे दब्लायसेया माने दै रानाखैमोन दै बेनिखायनो दोनथ'दोंमोन दा बेखौबो हेवनानै फोना थांदोंसै
देग्लायनि रुल बोनाया बांसिन फिसा फिसा जाद्रायदो आगोलाव एसे गिदिर बानायोमोन खिन्थु देग्लायना बारा फिसा जादों आरोना नोंथांमोनहाबो एसे गिदिर गिदिर बोखायोदां जोंना खिन्थु एबारना बिराद फिसा ओमफ्राय जोबनाया जोबसिगोन लाइन मोनसेल'सै बे गेजेरनि लाइनखौ सारबानो जोब्बाय बेनिफ्राय बेखौ आङो लास्टनिखौ सारदोंसै आङो खेबसे जोंना बेखौ रुल होननानै बोयो दै दस्रा जायगायाव दस्रा बुंलायो नामाथाय आं बेखौ मिन्थिया खिन्थु आं मिन्थिनाय बादिबाथाय माने गोबां मानसिफोरानो खोथिया फोनायानो जोबजोब्बाय आरोना दस्रा जायगायाव खिन्थु जोंनि जायगायावबो जोब्बाय गुबुनफोरना ओमफ्राय जोंहाना देग्लायना लेट आं दहायबो बुंखाबाय नोंथांमोननो 12टा बारबाय टाइमा बेनिफ्राय बिराद सान्दुं खामगासिनो दं दसे थाबाथाय आरो हाबावनायसो नंला दस्राबाथाय खर'आव दा जि खानानै लागौमोन नामाथाय दस्रा मानसिबाथाय खिन्थु आंजों बिदि गैया आरोना सान्दुंब्लाबो आङो बारा टपि हमखाया आरो बेफोरबायदि सान्दुङाव जेबो जि टि लानानै मास्क टास्क लानानै ओंखारा आङो सान्दुङाव जेरैदों बेफोरबायदिनो जायो आंना बे खोथिया जौबाथाय नोंथांमोननो आङो देखायफिनलायगोन आरोना एसे जौबाथाय बेनिफ्राय बे जे साइडआव आदा दं दै गोबां मानसिफोरानो माने दाखालि बावै मोनसेयाव देखायदोंमोन आदाखौ ओमफ्राय सेम होननानै बुङो मानसिफोरा आंजों नंगौना नङा आं बेखौ मिन्थिया खिन्थु आं सेम नुवा आरोना गासैखौबो जोङो खोथियाखौ सारजोब्बाय बेनिफ्राय बे जायगानिफ्राय थांबाय थादोंसै गरमबो जाबाय मेंबायबो ओंखामबो उखैबाय सान्दुङाबो नै बिराद दादा जागासिनो दं एसेबां गरम आरोना दिनै ओमफ्राय अखाथ' दिनै फैनाय नङा बायदि खोथियाव जुदि अखा फैना होबाथाय गाज्रि जाबाय केसानो नै बे सासे आंजों बारनायनि चेलेन्ज खालामदों बे फुख्रिया गोदानसो बेनिफ्राय माने बेयो सोर सासे हायो दे होननानै माने चेलेन्ज खालामदों आरोना फार्स्ट बे बारग्रोबाय नै जाबाय दे नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्लाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय